음. खुलुमबाय रायजोफोर दा नै आंना दिनै सानडे स्पेशल कौटालियाव दङ अमा बिथै बिबु बिखा ओमफ्रायहाय एसे मोदोमबो दङ ओमफ्राय मेजेमसे मेजेमसे आरोना ओमफ्राय थारमाने रायजोफोर आं बुंना होखानोसै माने बे अमा बिथैखौ आङो संनो मोनाखै आरोना दिनैहाय माने आङो बायरायाव दंमोन न'आव गैयामोन आङो ओंखायनो संनो मोनासै आरोना बेखायनो आइसो संदों ओमफ्राय आङो संनाय भिडिअखौ बारा देखायनो हायासै ओमफ्रायहाय जानायखौनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय रायजोफोर बिदिब्ला होमबा जानायखौ स्टार्ट खालामसै ओमफ्राय आङो जानायाव नै माबा लादों बे मिमिखौ वाइखौहाय माने बेयाव होफानानै जागोन आरोना बेखौ सिफ्रुनानैहाय ओमफ्राय नै आंनि जानायाव दङ बेयावहाय ओंख्रिया माबा मोदोमफुलजों आलुजों ओमफ्राय नै आङो लेबु थाइसे लादों ओमफ्राय नै हांसो गारामा ओमफ्राय सिफ्रुनानै लानोसै आङो बिदि सिंगारबाय थांसै बेयावनो होखानोसै baru pernah bukan dia masih mau duit ada lagu yang dan dapat sudah masuk kena masuk langsung रायजोफोर नोंसोरो बेबायदि ओंखामजों मिनि जायोना जाया वाइ जायोना जाया आं जायो रायजोफोर बिदिबा नै आङो गासिखौबो लाजोबबाय लगायनानैहाय बेवहाय ओमफ्राय ओंखामजों सेस लगायफाजोबसै आं बेखौ जानो लुगैबाय अमा बिथैखौ जोबलायबायलै मिथिगौलायबाय बे माबा मा होनो मस्लाया गोखै लेबुआ ओरैनो जोंनावहाय गल लेबु दंखायो ओमफ्राय बेखौ अफ्रुम लुबैनानै जानो लुबैनानै जोंनाव बिदि गैया जानो लुबैनानै लाबोदां
그래서 내가 안 그래요. 하대로 생겨요.
Barajafar, जानायाथ' जोब्बाय जानायजों लोगोसे भिडिअखौबो फोजोबनोसै रायजोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय thank you for watching bye bye